हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे खौरांफोर जथायनानै लाबोदों। बेयाव मा दं जोबजासिम नायलांबा नुनो मोननाय जागोन। मोनफ्रोमबो गोनां खौरांफोर नोंथांमोनहा जोबजासिम नुगोन। बाहाय फार्स्ट गासैबो बाथ्राफोरखौ नोंथांमोनहा डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन, बेयाव थांनानै नोंथांमोना नायफामनो हानाय जाजोबगोन। बेनिफ्राय बिदि फारि जागायलांदिनि। फार्स्टआव नुनो मोननाय जागोन गेदेर खौरां। बे जाबाय आगुनि PLTनि दैदेनगिरि आरो UBPOनि आफादगिरि मिहिनीश्वर बसुमतारी बिथांनो आसाम हादरसा भारतीय जनता पार्टीनि लेङाइ आफादगिरि बिबान होनाय जाबाय होनदों। आरो गाहाय आफादगिरि हिसाबै दङ रनजित दास बिथां, नोंथांमोना साफ्रोमबो मिथिखायो। दा बिनिनो लेङाइ आफादगिरि हिसाबै जोंनि बर'निफ्राय बिथां दैदेनगिरि मिहिनीश्वर बसुमतारी बिथांखौ होनाय जाबाय होनदों। दा बिथांमोना अफिसियेलि फोसावनानै होदों। दा बिनि सायाव जों गोबां सावरायलायनो हायो। बिनि उन एबा बेकग्राउन्डआ मा जाहैनो हागौ। आफादनि आफादगिरि हिसाबै जायहा दङ बिथाङा उननि समफोराव दैदेनगिरिनि बिबानखौ मोनहैगोन राजखान्थियारि भाबै, आरो बिनिफ्राय लेङाइ आफादगिरिया बिनि उनावहाय आफादगिरिनि बिबान मोनहैनायनि माखासे आसा थायो। दा मोजांनि खोथा, बेखौ कंग्रेचुलेसन बावहरनो नांगोन बिथांनिसिम। बेनिफ्राय दङ नाम्बार 2 हिसाबै आसामाव मुसलमानफोरनि माद्रासा सोलोंथाइखौ बन्द' खालाममारगोन होननानै फोसावदों हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुङो दि रायजोआव सरकारा बेबादि मोनसे धर्मनि सायाव सरकारियै सोलोंथाइ होनो हाया होनदों। जुदि बिदि खालामोब्ला गुबुन गुबुन धोरोमारिफोराबो गावसोरनि धोरोमखौ सोलोंथाइ होनो दाबि दैखांगोन, आरो अब्ला सरकारनि थाखाय बे जाथाव जाहैनाय नङा। बे बाथ्राखौ बिथाङा बुंथिनानै होदों। बेनिफ्राय दङ नाम्बार 3 हिसाबै बावैसो सिगां जम्मु आरो काश्मीराव ग्रेनेड गाग्लोबनायजों मुंख्लं जानाय मृत्युन्जय चुटिया बिथांनो गिबि मन्थ्रि सनवालआ 20 लाख रां अनसुंथाइ होबाय होनदों। आरो बेजों लोगोसे बिथांनि मुङाव जिल्ला खुंथायखौ बिथांनि मुङाव माखासे उन्दैसाफोरनि पार्क बानायनो थाखायबो बिथोन होनाय जाबाय होनदों। बेनिफ्राय दङ नाम्बार 4 आव सनितपुर जिल्लानि ढेकियाजुलि हालामनि बग्रिबारि गामिनि बिथां सिमन्त बसुमतारीया आसामनि मादावनो 135 नं फारिलाइयाव APSC आनजादखौ उथ्रिनो हादों होनदों, जायखौ जोङो साननैसो सिगाङाव नुनो मोन्दोंमोन रिजाल्टआव मुं हिसाबै। दा बे बिथाङा APSC आनजादखौ उथ्रिनानै SCS मासियाव आवग्रिनो हानाय जादों। आरो बिथांखौ समबारखालि दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय फरायहैनायखौ नुनो मोननाय जादों। बेनिफ्राय दङ नाम्बार 5 हिसाबै सुबुंफोरनिसिम मोनसे मिथिनो गोनांदि सोलिबाय थानाय मबाइल एपफोरनि गेजेरजों रां लन होनायफोरखौ लायैआनो गाहाम होनदों। आरो बेखौ लानायनि सिगां गोबां खेब साननायबो गोनां दं होननानै बुंदों। मानो होनबा बे लन होनाया गोबाङानो नंखाय आरो थगायजानायबो जानो हागौ होनदों। बेखायनो बेनिफ्राय जानगाराव थानो थाखाय RBI एबा रिजार्भ बेंक अफ इन्डिया आरो बेनिफ्राय हायद्राबाद पुलिसआ सांग्रांथि होदों होनदों। नाम्बार 6 हिसाबै दङ 17थि उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फायखि बान्थाखौ 2020नि थाखाय दिल्ली मुलुगसोलोंसालिनि संस्कृत बिफाननि प्रफेसार डक्टर रमेश चन्द्र भरद्वाजनो होनाय जागोन होनदों। आरो बेखौ फैगौ 10 जानुवारि खालि 2021नि बेयाव गथायनाय जागोन होनदों। बेनिफ्राय दङ नाम्बार 7 हिसाबै बा जोबथा हिसाबै थांनाय सानाव गावखौ फोजोबना लानाय CRPF जवान प्रबिन मुसाहारि बिथांनि गोथै देहाखौ समबारखालि लाबोबाय होनदों न'सिम। आरो बिमानि फोरमायनाय बादिब्ला बिथाङा जानुवारियावसो न'आव फैगोन गोनांमोन होनदों। दुखुनि बाथ्रा, नाथाय बे समावनो मा जाखो जेबो हमनो हायाखिसै होनदों। आरो बेनि सायाव फोथायनो हायाखिसै होननानै बिमाया दुखुनि गेजेरजों फोसावनायखौ नुनो मोननाय जादों। दा बेखिनि एसेनोसै, गोजोन्थों।